Aisha. Hey guys, welcome back to my new video. Guys, आङो भिडिअ लानानै फैया गोबावानो जाबायमोन, एसे गोबावानो जाबायमोन. भिडिअखौबो खालामनो सानो खिन्थु खालामनो हाया आरोना. गोसोआवलाय सानो आं भिडिअ खालामगोन होननानै खिन्थु जाया आरोना. ओमफ्राय सम मोनबाबो जेरावबो थांनाय जाया. ओमफ्राय समबो मोननो नागिरा जोंना दा फरायनायनि ना, बेखायनो एसे बानायनो हाया जायो आरोना. स' गाइस, आङो दिनै भिडिअ लानानै फैदों जाहैबाय जोंनि न'खरनिनो आरोना, गासिबो फेमिलि. आङो दिनै मोनसे पानिपुरि चेलेन्ज खालामनो होननानै पानिपुरिनि भिडिअखौनो लानानै फैनो नागिरदों. दा जोङो पानिपुरि लायनो थांनो नागिरदों. स' गाइस, नोंसोरो नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम. जों दा पानिपुरि लानानै फैगोन. स' गाइस, नै आनै पानिपुरिया जानो रेडि जादों. जोङो आमाइबो जानांगौ, आनैबो जानांगौ, ओमफ्राय आं सासे थागोन, ओमफ्राय मामाय सासे थागोन. आबैया नायग्रा रा, आबैमोना अडिसन नायग्रा, बिसोरो जाज खालामग्रा. सोर गैया, बिदि गैया. जानांगौ नायग्रासो, बिदि गैया. नोंसोरो ख्रि लायनो जाहोफै, बेदर होदो दा लाबो. खोल मेरे दिल को ले ले तलाशी. तेरे सिवा गुड ब्रेक ya. Berapa dos toki man bay? Ha? Hasta. Oke. Oh mana? Galbi. Coba deh. बोरै जाहैनांगौ जाखोलै माबा दासो ओंखाम जाखांदों ना. जे मामायालाय दासो आलु बाथोन जाबावदों जाहैदों. लोगोफोर, जोङो दा नै न'आव फैनानै रेडि खालामफैजोब्बाय. अलरेडि जाजोब्बायानो, जानोल' नांसिगौ. आनैखौ नेदों. आनैया फैबाथाय जों गेमखौहाय सुरु खालामसै आरोना. ओमफ्रायो नै जोंथ' रेडि जाबाय. ओमफ्रायो आमायाबो नै फैना थाफैखाबाय. आनैबो फैबाय. ओमफ्राय दे आमाय रायबो जिरायदो. जुमा दे रायाव फै. आबैमोना नायग्रा जोङो. आबैमोना नायगोन. रेडि गाइस, बिदिब्ला जों स्टार्ट खालामसै भिडिअखौ. जों जानोसै. रेडि रेडि ना भिडिअखौ नायना 1 2 3 गो. आलु बाथोन मरे ना ओइनो लेसो. आइसा इनो देखायलाय. उनावसो गोख्रै खालामगोन बियो. मोजां नुदोंथ'. खादो. इयाव देखायलाय. जेनग्रा मानसियासो थाब गग्ग' जाबाय होनो सानफैया. मालाय बिसोर जानायनि माबा सर' दं. जोङो माबा जाफेराखै, आंबो खिन्था मोनजायाखै. आनैनो जोब्बायसो माथो. फोजोबदो, बिहामजो खोख्रि जागौ. नङाबा दा. आयु सानसुबायलाय. सानसुबाय गोख्रै जायो. जानो. गोरलैया जानो
giliran naik dong nih sana. Jangan naik hot. Mau dijak kamu kan sana. Betul tak? Halo guys, halo guys. Ini guysnya, ini guys. Wah. Ini lama deh, karena ini kan dong nah. Soalnya tuh saya nanti hai deh, karena ini. Ai thân con đừng bó. เป็นคนที่ไหนใช่ไหนคนที่ละวิจิไหน Này, có cái mình một được. Hả là kia hả là Đây thì nó chứ. Một cái cuốn này. Mình nó chú chí là để khai giờ dự bà. Sinh năm ba sao mai nên mình năm ba sao mai xe. Go. Ai khai giờ là hơi xe. Ai dự bà. Jangan lupa, jangan lupa. Anh ấy đuôi như nào Jalan deh. Chịu bay. 터치면 하는 거. 예. 안 됩니다. 하이 마마. 바이비. Lấy xin nè. Má thì đưa em một sẵn ai xe. À lên lên lên. Chịu bay. Đây nào. Bisa lah lu. Chịu bay đi. Sao cho khai xe. Anh mà thằng này chứ mà thế. Anh đi ra nào. Nè. Yang ini bener. 어디 가세요? 어디 가는지 지금. À, đây ạ. 여기서 가는 거. Không giả bao vây như giả khay này đi không. Cái thằng sự muốn cao ấy thì này chẳng. Chụp bay hơn. À, xin lên rồi con. Nghe mình bắt đầu mua. Punishment guys. Baru जाहैबाय punishment. Punishment आङो मोनबाय बांसिन. मोसानोसै. मोसा मोसा होदो र'. Oh guys, बिदिब्ला आं मोसामारनांसिगोन नै. नायजोबसिगोन बिसोर आं मोसानायखौ. ओमफ्राय मामाया केमेरा लागोन. Ya be video, sini video. Oh guys, बिदिब्ला आंनि मोसानायखौ नायदो. Jangan. Ayo ini pasti. Iya. Guys, आंथ' मोसाखांबाय आं सिगाङावनो गेमनि रुल्सखौ खोन्थानो बावदों एक्सपेक्टेडजोंनो दा लास्टआव खोन्थाफामगोन आं ओमफ्राय दा बियो लास्ट सेकेन्ड जेनदों नालाय आं लास्टमोन लास्ट सेकेन्डआ गित खननांगौमोन जाहैदों सल' खननांगौमोन ओमफ्राय दा बे सल' खनसिगोन आंथ' मोसाखांबाय दा बिथाङा रेडि जाबाय नै आर'नाइ लालायखाबाय जायाखैलै गान होजादोंसो आलायारन खनगोन बियो दा
दा रेडि जादो गाइस नोंसोरबो नायनो दे गसं फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजा अखोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन अखानाय सिबारा बारलांबाय बिफांनि दालायाव दाउआ गाबबाय सानजा अखोराङाव सोरां नुजाबोगौ जाबाय लोगोफोर आं नोंसिनो सिगाङावनो गेमनि रुल्सखौ खिथानो बावदोंमोन दा आं खनसे खिथाबावनि जोंनि गेमनि रुल्सआ जाहैदोंमोन साब्रैमोन नालाय जों आमाइ आनै ओमफ्राय जों मामाइ ओमफ्राय फार्स्ट सेकेन्डआ जेबो खालामनाङा ओमफ्राय लास्ट सेकेन्ड बे मेथाइ खननांगौमोन खनबाय नै मामाया ओमफ्राय लास्टआथ' आं मोसाखाबाय ओमफ्राय दा आं भिडिअखौ बावनो दोनथ'नो सानबाय दिनैनि भिडिअखौ नै गाबबायसो बोलो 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 नै जोंनि बाजैनि फिसाजो नै नै ओरैसो नै गाबना नै ओरैसो गाइस बिदिब्ला आं भिडिअखौ दिनै बावनो दोनथ'नोसै आसा खालामो नोंथांमोना बयबो नायनानै मोजां मोनगोन आसा खालामो आरो आंनि उननि भिडिअफोरखौ नेनानै थागोन होननानै स' गाइस बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे बाय बाय होनदा आमाइ बाय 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 दे बाजै साबसक्राइब खालामना हो दे औ साबसक्राइब खालामना हो आबैयाबो देरा फिसा नुखादों नोंखौ नै बाय बाय होन आयो बाय बाय नुजाबाय दे मामाइ बाय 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 गाइस